UPPL हटाओ, UPPL हटाओ, Make Bodoland great again, Make Bodoland great again, UPPL हटाओ, UPPL हटाओ, प्रमोद बरो हटाओ, प्रमोद बरो हटाओ, जय BPMO, जय BPMO। टिसिआथ' जोबस्रांनायनि लामायावसो थांबायमोन। UPPL फैयामोनथाय प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव UPPLआव सरकार फैयामोनथाय बिटिसिआ जोबस्रांनायनि लामायावनो थांबायमोन। आरो दिनै नोंथांमोना नायदो मोनसे राजनितिक दोलोहा बेहा माखासे एजेन्डा थायो, माखासे प्लेन पलिसिफोर थायो। जे फैबाय थानाय बोसोरबा समखौ बिथांमोनहा बोरैहाय सासन खालामगोन, सरकारखौ बोरैहाय लांनो नागिरदों, रायजो राजानो मा होलांनो नागिरदों, बिनि मोनसेबो बिदिन्थि नै एबार फैबाय थानाय समनिखौथ' बाद दोनदो, थांनाय 17 बोसोरावबो जों जेबो नुवाखिसै। आसाम सरकारा लानाय हाबाफारि, भारत सरकारा लानाय हाबाफारि बेखौनो मावफुंनायाव बेस्थ' जाबाय। किन्तु दिनै नोंथांमोना नायदो प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव नोङो सुपार 50 बड'फा सुपार 50 जायजों जों बिउरोक्रेट जोंहा माने सृष्टि खालामनांगौ, मोजां मोजां जोंहा इन्जिनियार डक्टर जोंहा बानायनांगौ, बेखौथ' मालाबाबो नुबोफेराखै। दिनैहाय नुदो नोङो आइजोफोरखौ जौगाहोनायनि थाखाय माइनाव सोरां बिथांखि सेल्फ हेल्प ग्रुपनि, बिनि उनाव नों नायदो गियान सोरां बिथांखि फरायसाफोरनो स्कलारशिप होनाय, बेमारिफोरनो नोङो एसे एनै अनसुंथाइ होनाय रग निर्मल आसनि, बिनिफ्राय नोङो जोंनि जेराव जोङो इसोरखौ सिबियो सिन्थियो, अबंलावरिखौ जोङो सिन्थियो, गड आल्लाह जिखियानो जायाथों मानो, बेबायदि गिर्जा, बेबायदि मन्दिर थानसालि, बिदिनो मस्जिद बेखौ लुफुंनो थाखाय आलारि सोरां बिथांखि दिनैहाय जोंनि सरकारा प्रमोद बर' बिथां दैदेननाय सरकार UPPL सरकारा 2 लाख करि होनाय जायो। बेबायदि आसनि थांनाय 17 बोसोराव बिथाङा मोनसेबो लायाखै। आरोबाव दंबावो गोबां मिशन, जोंहा सेरिकालचार मिशन, एग्रिकालचार मिशन दङ, हेन्डलुम मिशन दङ, गोबां मिशन मुदाव खामानिखौ मावबाय थादों। आरो फैबाय थानाय समाव जोंहा बे डिजाइनफ्रा जाखाजोब्बाय, जों सोरखौबा हाथाव होनाखै। बिथाङा गावनो सोरजिनाय, गावनो आन्दलन खालामनानै मोनसे समाव गावनि जिउखौनो बावसोमनो होननानै सानलायग्रा बे मानसिया गावनि बे हाखौनो आरोबाव दखल खालामनायनि बाथ्रा बुङो। जोंथ' बुङाखै दखल खालामनायनि बाथ्रा, जोङो 35 लाख सुबुंफोरखौ सिबिनायनि बाथ्रा बुंदों। बिथांमोननि राव हारिमुखौ लानानै, बिथांमोननि दोरोंखौ लानानै गोजोर जाथे जायो, मोनफ्रोमबो हारिया नैबे हा दब्लायखौ गावसिनि होननानै जाथे साननो हायो, आरो बेबायदि सुजुग सुबिदा होनांगोन। जायनि थाखाय जोङो भिजन डकुमेन्ट बानायदों। भिजन डकुमेन्टनि उनाव जोङो आरोबाव इथेन'ग्राफि, नैबे ओनसोलाव सोर हारिया बेसेबां गोजाम, माबायदि माबे समनिफ्राय थानानै दं, बेखौ दिनै सरकारि खरसाव बेखौ खालामनो नागिरदों। दा बेबायदि माबा मोनसे प्लेन पलिसिनि बाथ्रा बिथाङा बुंनायसै, बिथांखिनि बाथ्रा बुंनायसै, जेबो गैया। बे माबा मोनसे थांखि जानो हायो नामा जे सोरखौबा होखारनानै गाव बेयाव दखल खालामनायनि बाथ्रा, बे मिनिथावा बोराबथावा। आरो मोनसे खोथायाथ' साननो गोनां बाथ्रा, जायफ्रा दिनै BPFआव मदद खालामदों बिथांमोना मोनसे खोथाखौ नायदो, हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय बे बोसोरबा समाव एसेम्ब्लियाव, BTC एसेम्ब्लियाव खनसेबो नुजाहैयाखै। थ' जोङो नुदों जे नरेन्द्र मोदी सरकार फैखांनायनि उनाव डक्टर मनमोहन सिंहआ पार्लामेन्टआव थांनानै गाव सिगाङाव मावनाय हाबाफारि आरो आथिखालनि सरकारा मा मावनो लादों बेजों रुजुनानै बाथ्राफोर बुंदों। बिथाङा सासे इक'नमिस्टमोन, भारतनि रांखान्थिया बबे लामाजों थांनो नागिरदों आथिखाल सरकारनि नरेन्द्र मोदी दैदेननाय बै समाव बिथाङा बिदि बुंदों। दा होमबा सरकारखौ नोङो पजिटिभ दिगाव मोनसे क्रिटिसाइज खालामनो हायो, आरो सरकारनि लानाय थांखिफ्रा बबेबा गोरोन्थि जायोबा बेखौ ट्रेकआव लाबोफिननो हायो। दिनै आसामावबो जों नुदों सर्बानन्द सन'वाल बिथांनि सरकार फैनायनि उनाव तरुण गगৈ बिथाङा एसेम्ब्लियाव फैनानै सरकारखौ नोङो पजिटिभ दिगाव नोङो समाल'सना खालामदों। खिन्थु हाग्रामा महिलारिखौ नायदो नोङो, थांनाय बोसोरबायाव खनसेबो बे एसेम्ब्लियाव नुजायाखै। एसेम्ब्लिया जाहैबाय नैबेयाव थानाय सुबुंफोरनि, बेयाव थानाय नोगोरारिनि माबा मोनसे प्लेन पलिसि सरकारा लायोब्ला बे मोजां जाखो ना गाज्रि जाखो, गाज्रि जादोंबा बेखौ नोङो
मोजाङै लाबोफिननाय बा ट्रेकआव लाबोफिननायनि बाथ्रा बुंनांगौ। दा हाग्रामाया बबे रेसपन्सिबिलिटिनि बाथ्रा बुंनो नागिरदों? दा बिथाङा फैबाय थानाय बिसायख'थियाव देरहानानै मा मावफैगोन बिथाङा? बे मोनसे गिदिर सोंलु आरो बेखौ साफ्रोमबो बिपिएफनि मददगिरिफ्रा बेखौ मिथिनाया मोजां। सासे नोङो पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जादोंब्ला नोङो पाब्लिकनि खामानि मावनो थाखाय पाब्लिकनि मोजांनि थाखाय जेफोर आयेन कानुनफोर बानायो बे एसेम्ब्लियाव जायो। बेयाव बिथाङा फैनांगौ। बे रेसपन्सिबिलिटिखौ बिथाङा रुजुनाखैब्ला बबे नोङो मोखांजों नों बुंनो हायो जे फैबाय थानाय समाव बे सरखार फैगोन मोजां मावगोन? जेबोआनो गैया।